आसाम पुलिसनि एग्जाम आरो काटअफ ओंखारथारसिगोन बेनिफ्राय एग्जामाथ' रेडि जाखाबाय फेब्रुवारियाव जागोन बेनिफ्राय मा डेटआव जागोन बेनि सायाव फिक्स नटिस फैयाखै हेलौ लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनालि नोंथांमोननि एग्जामा जासिगोन ABUB फिजिकेलाव जायफ्रा पास जाना दङ 2018 निफ्राय लानानै दासिम जायफ्रा नोंथांमोना क्वालिफाइड जादोंमोन आरो गोदान नङा लोगोफोर नोंथांमोना खायसे कनफिउज जादों जायफ्रा गोदान स्टुडेन्टस बे नोंथांमोननि थाखाय नङा नोंथांमोना एग्जाम जाग्रोआ नोंथांमोनाहाय ABUB कनस्टेबलआव एप्लाइ जानाया रानिं जाग्रोगोन आरो जायफ्रा रानिं जायो नोंथांमोनासो लास्टआव एग्जाम होनो मोनगोन दा बेखौनो होदों जे 2018 आव एप्लाइ जानाय दानि रिलि जोबथ'थाराखै बेनो जाबाय PSTआ पास जाना दङ बेनिफ्राय एग्जाम जानो गोनां एग्जाम कन्डाक्ट खालामनो गोनां बेखौनो नटिस होबाय आरो लोगोसे DGPआ निउसआ बुंबावबाय जे लोगोफोर दानि गोदानाबो मार्चनि सिगांनि जागोन नोंथांमोननि रानिंआ बेखायनो नोंथांमोना दासिम प्रेक्टिस खालामाखैबा खालामना थाखादो दा बिदिब्ला जों फैबाय नटिसखौ नायग्रोनोसै बेयाव मा होदों आरो बे नटिसआ जाबाय नोंथांमोननिया एग्जामनि नटिस जायफ्रा सिगाङाव पास जादोंमोन ABUB कनस्टेबलआव दा बेयाव नट अनलि ABUB कनस्टेबल APR'बो दङ बेनिफ्राय गार्ड्समेन दङ माखासे हमगार्ड लेभेलनि नोंथांमोननि एग्जामाबो फेब्रुवारि दानाव जागोन होननानै बुंखादों नटिसआव नाथाय डेटआ सेम जानाय नङा मानोना सेम जायोब्ला ओरैबायदि जागोन खायसे मोननै मोनथाम क्वालिफाइ जाना दङ अब्ला मोनसेल' पस्टआव एग्जाम होनो मोनगोन नाथाय बे नङा दा बेखौ बेयाव फिक्स बुङाखै जे एग्जामा सेम डेआवनो जागोन नाथाय जागोन एग्जामा 100% सियर बेनो जाबाय फेब्रुवारि दानाव फार्स्ट उइक नङाबा लास्ट उइकआव जानायनि चान्स दङ तो बेनिफ्राय नोंथांमोना AB आरो UB कनस्टेबलखौ नोंथांमोना गेस खालामनो हायो एक्सपेक्टेड खालामनो हायो बेनो जाबाय सेकेन्ड उइकआव फेब्रुवारियाव दा बेखायनो जेसेबां हागौ नोंथांमोना फरायनांगोन नेगेटिभ मार्किं गैखाया जेसेबां हागौ फरायदो बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामनि मार्क्सआ 50 थागोन आरो गासै 100 कुइसन्स थागोन नोंथांमोना एटेम्प्ट खालामबानो जाबाय गासैखौबो जायखौ नोंथांमोना कनफार्म सानो बेखौनो नोंथांमोना कारेक्ट एन्सार सानो अब्ला होबानो जाबाय नेगेटिभ मार्किं गैया नोंथांमोना नेगेटिभ दं होननानै ब्लेंक खालामनाङा जाहाथे नोंथांमोना ओरैनो थालाङै बादि जाहाथे दोनै बादि बेखौ खालामो स' बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ फरायखादो आरो नोंथांमोना मोजां एग्जाम होनो हायोब्ला पास जागोन स' बेनिफ्राय एग्जाम होनोब्ला जोंहा ओंखारग्रोनांगोन सिगां काट अफ दा काट अफ ओंखारनो थाखाय जोंहा गाइडलाइन्सआव बेसेबां दङमोन आरो माबादि केन्डिडेट लिंहरगोन होनना बुंदों जों बेखौ नायफिनसै फैदो अफिसियेल नटिफिकेसनाव दा बेखौनो लानानै गोबां गोनो गोथो जागासिनो दङ जे काट अफआ गासैबो सेम थांगोन नामा दा काट अफ होननाय लोगो लोगो गासैबो अल आसाम सेम थाङा लोगोफोर बे सोनारगोन नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट वाइसआव जागोन हौवाफोर हिन्जावफोर आलदा जागोन सेम थाङा दा लोगोफोर एग्जामाथ' जागोन 50 नाम्बारनि बेनिफ्राय 100 कुइसन थागोन आरो बेयाव बुंदों नाम्बार 5आव नोंथांमोननिया दा केटेगरि वाइसआव लिंहरगोन हमना ला एग्जाम्पल STPआव 10 दङब्ला 50 केन्डिडेट्स लिंहरगोन आरो 100 दङबा 500 लिंहरगोन आरो बे 500नियाव बेसेबां नाम्बार मोनदों बे 500 जना बिथांमोननियाव काट अफ ओंखारगोन बेनो काट अफ जागोन दा लोगोफोर नोंथांमोना डाइरेक्ट बुंनो हाया 30निफ्राय 25निफ्राय होननानै बाट नोंथांमोना जेब्ला फाइनाल लिस्टखौ मोनगोन अब्लासो मिथिगोन थ' नोंथांमोना जास्ट फरायग्रोदो मोजां फरायदो बेनिफ्राय आनजादखौ होनो रेडि जादो आरो लोगोसे ABUB दानि जिथु गोदान एप्लाइ बे जागोन मार्चनि सिगांनि रिलिज जागोन होनना बुंखादों निउसआव बुंबाय DGPआ थ' नोंथांमोना दानिफ्रायनो रेडि जादो आरो लोगोसे नोंथांमोना जायफोरा काट अफआव थालांदों नोंथांमोनाबो मोजां चान्स दंफिनो जे नोंथांमोनाथ' एक्सपिरियेन्स जाखाबाय एबार नेक्स्टआव मोजां खारो आरो नोंथांमोना आनजादखौ होनानै जाहाथे जबखौ मोननो हायो दा बेनि सोमोन्दै लोगोफोरा आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट